Trời. हेल' सोर लाइक खालामखो अन्नानै प्लिज कमेन्ट खालाम। हेल' प्लिज कमेन्ट खालामहरदो। मा नायदों नोंलाय? मा नायदों नों? बावरि माने वाव मादै औ औ औ गुड मर्निं बियादै सना। भिखारि लिरखो ना माखो भिखारि थु मा बियो? दाबो सिखाराखै नामा उन्दुफिनबायलै उन्दुफिनबाय आं गोलांदों अखा हादोंना खामानि गैया। दसे गोलांदों आरो नोंहालाय मा खालामदों बियादै सना? अखा हागायाखैलै खना होनदों आरोना देलै उन्दुबाय था। गावबोथ' उन्दुखादों खोमा आन्दासाव नामा? लाइनबो गैबावासो होनदों आंनियाव नोंहा फैबाथाय प्रब्लेमानो प्रब्लेमखा मा जानो। अखनबा माने 1% थायो 2% थायो नोंनिया दिनै आरो लाइनबो गैबावासो माइ गायनाङा नामा आलि दाननाङा नामा जा बियादै सनाया? बुरैनायाव बुरैसिनबाय नामाब्रा बारा बारा माथो सोमोन्दोआ बिमादैसो जालाय लांबाय। आन्दाजखौनो मोनलाय लाङासै आं बुरैनायखौनो। आठथा ना बाजै जाहरबाय माबोरै जाखो बिबोनां गदाय हो जोबबावबायसो आरोना सोरजोंसो थाखो एथ' गोबाव? भिखारि थफिस्रिसोलै थफिस्रि औ रोङालै मानो इदि चेन्ज खालामबाय थायो नोंलाय आंखौ ट्राय खालामबाय थायो आरोना ने रोंखाया होनना मिथिखाथारगौ नोंबो। बे फिसाजोआलाय सोरनिथो जाखो अन्थावथावलाय? आलि दानहैनांगौना दानहैनाङा जाखो बिबोनां गदायालाय? आंबो रोङाथ' नों रोंगौ फाक्का एसामिस मिडियाम फरायनाय नों। मिथिथारालै आङो बोरैबा गोसोबो गैथारा आरोना एसामिसखौ सोलोंनो थाखाय गोसोआनो गैथारा। जोंहा थिखासो होदोंलै होनदों आरोना। दे दे होमबालाय अखा हाबा न' सिङाव थादो सान्दुं दुंबा बाहेरायाव बार जादो ना मा होनो? नोंहा दा मा खालामदों बिबोनां गदाय?
खनसे दानदों होनना खोन्थानाया हाजिरासोमोन। ए दे एसे देहाफ्रा फ्रात फ्रिदबो जानांगौहाय मावनांगौबो। आंहाथ' मावै मावै बुरै महरसो जालांबाय बिबोनां सना। ओंखाम जानो नेदोंमोन मोनाखैनोनो औहाय अबाव थाब मोनबायबायनो टाइमबो जाथ'खायाखैना माने अखा हानाय समाव थाब थाब उखैयो खोमालै माने खामानिबो गैला नालाय ओंखायनो थाब उखैयोदां। जोहाबो मोनखांजोब्बाय। दिनैथ' निरामिससो। जोंनाव जाफैग्रोदो जानोबा जोंहा मोनखांजोब्बायथ'। होनदों आरोना बिबोनाङा दानो बुरैबाय आंनो जेबो जायाखै होनदों। नोंहाथ' सेंग्रा बिबोनां सना आंहाथ' बुरैबाय आन्दाजखौनो मोनबावआसै। आयना नायबासो बुरैनायखौ आन्दाज मोनो आरोना एसे। आयनाखौबो बारा हेबिटआनो गैलाहाय नायनायनि जानला मेनलासोखा। खानाया खानखोलाबायबाय दाथ' गरम ओरैनो मा होनो क्रिम फोनबा फोनबाय आरो बेबो गथ'निसो बेबि क्रिम बास बेनोसै आरो देलायनोथ' रोंखाया नालाय। मा होनो एलबिनि गेजेरजों हरजासिम होनजा मा जाखो बे होनबा जासै होनबा होनदों। जाजायो आयै नों मानो बिदिब्रा 100%। बेसेबांल' दं बेट्रिया ओइ मानो बिदि चार्ज हो चार्ज। आंहा सोरजों रायलायनांगौ दा ओमफ्राय नोङो रायज्लायफैबासो आहा एलबि होनाय बायदि मोनो। नों गैयाबाथाय गैया खालि खालि जासिगोन सोरजों रायज्लायनो दे दसे। दङ नों आंखौ थगायदों सोगाबदों नोङो आंखौ। आंबो बेबि क्रिमसो लगायो बियादैनि ए आंबो बेखौनो माबायोहाय गोदो सिख्लानिफ्रायनो आरो फिसाफोरनिबो ग्रोब जाबावबायसो। खरसा थाङा आरो बारा ना मा होनबावनांगौ। खिपथासो होनलाय लांसिगोन नोङो आंखौ लाइन गैयाबा माव होनो होनदों। माव होन माबे माव होनगो दे माथो खालामबावनो नोंना जोबखायो जेब्ला आं एल बि आव फैगोन ना अब्लाना नोंना अलरेडि जोबना थाखाथारो आरो। सोरजों रायज्लायगोन रावबो कमेन्ट खालामा नै नोंल'सो कमेन्ट खालामो। थाइजौ फिथाइ जानो फैदो बिबोनां ओंखायनो 16 बोसोरनि खावलाय बायदि जादों। आइ बिबि क्रिम फोननानै ना आङो देलायनो रोङिखायनो मा क्रिम फात्ताखौनो मोनलायलांलाहाय बिबोनां माने खालि मेलेमावल' बियो हाबनानै थाबाय नालाय बेबि क्रिम बेबि पाउदार ओरैबायदि खिन्थु जोंनियाव खामानि होआ आरोना जेबो खामानि होआ। अब्लाबो बेखौनो बुरैजासिम बहाबा थांबा ओंखारबा फोननाय जासिगोन आरो बुरैजासिमाव। देलायनो रोंखाथारा नालाय देलायबा एसे साइससिन नुबावगौमोन नामाथाय देलायनायजों माथो आजिखालि महर गैयैखौबो महर गोसा नुथारो। ओमफ्राय रियेल फेसखौ मोखां सुबा नुयो आरोना लाब गैया बेखायनो एकदम रियेल फेस देखायो आरो आंहा लाखोमा दोनखोमा गैया। मिनिदोंना नोङो बेनो आरो नोमबाजैया बिदिनो सादा सिदा सिमपोल। कमेन्ट खालामदोहाय सोर दङ अननानै प्लिज दसे रायज्लायनो आइदै
मा ओंख्रि संखो बिबोनां मोनहा अखा हानायाव? हेल' बिबोनां मा सिरि जाखो? बहा थांखो बहा खारलांखो आंना बिबोनाङा? आयै अफ जानोसै आरोना। मानो बिदिब्रा नोंलाय? मालानिफ्राय लाइन गैया जाखो? अन खालामफिनदों। दे लाइन फैबायबा होना होदो। जोंनियावथ' बारा थांला बायालाय। हेल'। कमेन्ट खालामहरदो अननानै सोर दङ दसे रायलायनोसै। दानिसो मर्निंआव थांदो होमबा चार्जआथ' फुल चार्ज जाना दंखायो नोंनाव मोनायाव होखानाय ना होनो रोङाखै नोंलाय? नोंना सालथे दैथुनाथ' सिरि जाहाबथारबाय। माबोरै जाखोथाय? दासोखौ दानिसो होनो आरोना नोंसिना दानिसो। नै दानिसो जाखांदों नै दानिसो अखा हादों होननानै आरोना। अखाया नाइटनि 10निफ्रायनो हादों। जोंनियावबोथ' हरसेखौनो होनजायो अखा हानायखौ ना। दाबो फ्रि आरोना अखाया। दानिसो मोजां खोनायोथ' रायलायनांसिगोन आंबो दानिसो जाखांदों नै होननानै ना। जोंहा दानिसो जाखांदों नै होननानै आंबो रायज्लायनो सोलोंनांसिगोन। साबसिन खोनानायनि एसे गोदै खोनानाय मोन्दों माथो। जोंना खाब्रां बिब्रां दासो जाखांदों नै होनलाबायो। होदोंमोन नाथाय बेटारिया सेभ खामना लाखिनो माबोरै जाखो? हाला आयु गाज्रि जाबाय आरो ना मा जाखो? हा मा खाब्रां सिब्रां जालाबायखो बायनो मा बेयो जाला बायनांगौ। नोंगौ खाब्रांखा जोंना रावानो नोंसिना गोदै आरो बोरैबा। हौवाफोरनिबाबो गोदै जायो आरो सानजाथिंजायनि रायलायनाया। जोंना एकदमबारे खाब्रां। माबायाव आलासि जानो लेंहरगासिनोलै जोंहाबो मा होनो रङिया मा खालामबावनांगौथाय। रङिया ओमफ्राय मोनसेया मा जायगा मोनथाय बावलायलांबाय आङो।
मा बियो बे नि गथ' फिसाया माबाया खोख्लै खोख्लैबाय थायोना आदसा ओंखायनो बेट्रि जोरला औ गोदान लादो जोंनि मा बियो आं फरायनो रोङालै जोंनि मा बियो मा बियो जारलालै आं फरायनो रोङा मा मेलेम जागोन दे नोङो बिदि रायलायनांखाया थोबसे रोङा आङो आरो मा बियो रोङियानो आदसा औ आलासि जानो थांनांगौ आङो थांगोनबो होनना बुंहराखै आरोना माने गरम बन्द'आव दङ चान्स दङ बेरायनायनि गायनाङा फुनाङा नालाय ओमफ्राय मा जायो गेजेर नङा खिंगुर माबे खिंगुर गोनां खना मा बियो गेसेरदों नोंना खिंगुर गोनाङा औ गेसेरगासिनो जानांगौमोनहाय नोंदाया जानो थिनहरबाय मालाबा वाल बारलांबा ओरैनो लस जागोन मोनजानाय नङा होननानै ओमफ्राय दाउ बिदै दैदोंमोन ना ओमफ्रायो मा होनो 11थामोन आरो बिदैया ओमफ्राय 6था ओंखारबाय दाउसाया बिराद खुसि गथ'फ्रा ओमफ्राय दैबा गला नामा दांनायाखैबो आङो ओरैनो दं दासिमबो गोगोम खालामथारो आरोना रङिया जंसनाव फैबा नोंखौ नायनो थांगोन र' औ फै दे ओमफ्राय आं थांफेराखै सानजाथिं एसे गोसोआबो गिलुं गिलुं मोनो आरोना गथ' गथाय लानानै थांनाय नालाय नायनोसै थांथारनांगोन आं थांनाया हले बिराद बुंजागासिनो आङो रङिया ओमफ्राय मोनसेया मामोनलै ओरैजाय है बावलायलाङोलां मा कलेज मोनलाय बावलायलांबाय आङो दे उनाव मिथिसिगोन अनलायनायजों जा बेखौ अनलाजों नायनि माजों जानाय जायो र' गिदिर जाथारबायना 1 केजिनि बारामोन देरसिन फैबावबाय गांसो हास'नानै दोनदोंमोन आं लावबाय आरो हास'नानै दोनफिननांसिगोन बिरखोनो हायिनि रङियाथिं एसे मोजां मोजां जायगा दंना बेरायथाव मोनसे मा पार्क मोनथाय बियो आंखौ बुंनो रोंला मानसिफ्रा थांलाबायनानै फट' लासोहैलाबायो मोनसे औवाजों हेबनाय लाब दङना बेबो बारा गोजान जायाखोमालाय रङियानिफ्राय ना मा जायगाथाय साननैसो थाना फैनांगोन आरो थांबाथाय जानो आं मिथिला बेखौ नुदों आरोना आङो औवाजों बानायनाय लाब बेवहाय जिरायलायनानै फट' लासोलाबायो माथो सानजाथिंजायनि मानसिफ्रा बेनो खोमा तामुलपुरावनो खोमा आन्दासाव बेयो मोनसे पार्कसो नामाथाय थांबा लाइभ होगोन दे आङो रङियाव थांबा लाइभ होलांगोन बासाव थांनानै गुन बासजों थांनांगोन माने सिगां खोथा होखाबा एसे केन्सेल जायो नालाय ओंखायनो आं खोथा हरथ'वाखै आरोना हाखु दाखु टारगेट लालाबायबासो जायो
गरेस्वरावसो जोहोलावफुरि पार्क दं। अ गरेस्वराथ' खाथि जायो खोमा ना? नायनि सोंहरगोन आरो ना आङो। जोहोलावफुरि ना जोहोलावफुरि पार्क नायनो मोजां दां। रङियानिफ्राय मोनथाम स्टेसन मा बेयो बारनामोन आदसा मोनथाम नायनोसै बेरायना फैगोन खिन्थु अखाबाबो सान्दुंबाबो दसे बेरायना फैनोसै नङाबा रङियायाव थांदों बायदि मोननाय नङा आरोना। मा होनदों बेयो लोंबाय सा लों मा बे सा लोंबाय हामादामोनलै वान कापा मा जाखो जौ जौ ना मा जाखो दे लोंबायसोलां होनदों वान काप जि सर्ट लिरो फाग्लासो मेलेमखौ मा होनो थारो मालाय आं बारा नै दानि जुगनि सिख्लाफ्रा बिदि सर्ट लिरो आरोना ओमफ्राय आंहाथ' गोदोनि जाबाय नालाय गोदोनिया बिदि बांद्राय सर्ट लिरला बायामोन आरोना फुल लिरोमोन ओंखायनो मेलेम बाहायनांगौ जायो आरो वान काप होनदों आरोना मा आबगारि ना मा होनो आबगारि ना गिसि हामादामोनलै देहाय जेबो नङा आसोलसा ना मा जाखो बे फ्रेश वाटार अके जायो दे थान्दायावसो लोंनांगौ बिदिखौ आंबो गोदोनि बाबुथ' नङानदां आङो बुरिबायथ' बहुद बुरिबाय आबगारिसो औ आबगारियानो गेस खारोथ' गेस खारो होनोथ' आबगारिखौ आंबो जौ लोंगौमोनलै जौ लोंनो हाया देहाया ओंखाम जानो हाया खर' दावखोलाबायो माबा आथिं आखाइ रोदा खारलाबायनाय मोनो आरोखि ना ख्रुब बिदि मोनो ओमफ्राय मा एसे खस्थ' जौ लोंनायालाय बिदि सानो आरोना आङो मानो जौखौ लोङो माथो आंनि देहायावलाय बिराद खस्थ' मोनो होननानै माने हुदा गैयिया बिदि मोनो खोमा आरोखि आंबो एयारसेल मुगानिथ' सिगांनिया एयारसेलमोन नामा दुरबल देहाखौनो होननांगोन ना मागोनथाय मानसिया खिन्थु आङो निसा बुस्थुजों हाया आरो ओंखायनो टटेलि बान बिबोनां सना नोंदायाबो बिदि गैया नोमबाजैयाबो बिदि गैया फुरा फेमिलियानो माने गैया आरो बिदि जोंनियाव जेबो नङा नोंनो सिनायखायोना बिबोनां दुरबल ना स्ट्रं नोंनो मिथिखायो आंखौ नों नायखायो रावबो नायाबाबो नों नायखायो माथो मालाय आबै आबौआ बेखौ लोंबासो उन्दुलाङो औ दाथ' नै गायनोसै फुनोसै मालाय एसे लोंनोसै उन्दुनोसै फुङाव सिखारनोसै नामा बेनोथ' आरो गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय नेमखान्थि बर' समाजाव बोरैथो फोजोबनो हानो हाखाया
सोरनाव लोंदों ओमफ्राय न'आव ना बाहेराव ना खाथियाव फानग्रा दं नामा माबेयो 200नि माबेयो सोंसिगोन ना मा जाखो बेलाय खाथियाव फानो बांद्राय लोंबाय थानांखाया गामियाव आदसा गामियाव फानो आरोना जों गामियावबो एक्सुवेलि फानो फाननाया ओमफ्राय माने ओरै आरो जों गामियाव माखासे खालि हा दंलाबायोमोन ओमफ्राय बेवहाय खाथि खालानि मानसिफोरखौ लेंहरनानै दोनदों आरोना ओमफ्राय बिसोरो फानो आरो ओमफ्राय जोंथिं एसे गामि गेजेरावहाय फाना आरो न'आव लाबोना लोंदों आदसा औ ओमफ्राय जोंहा गामिनिफ्राय मोजां खबर खोनादों आरोना जों गामियाव गासै 6 जन साख्रि जानानै दंलाय बोसोरे साख्रि जानानै थायो जों गामियाव सानै सासे खमावनो आरो लास्टाव सासे जाखायो सानै साथाम सासे बिदि साख्रि जाबाय थायो एबार 6 जन जोंहा सङालै होनदों आरोना औ एसे लेथ्राबो जायो मानसि दुमसि फैनाय मानाय ना बिदिनो अमा एरि फिबा माबानांगौ जायो संनांगौ जायो बायस्लायस्लाय आरोना गामियाव जेबो नङा फोरलाय सानजाथिं थांबाथाय ना न'खरनै हाबबोनांगौ सासे बेवाइ दं दाखालि फन हरदोंमोन आरोना सुटियाव फैगोन नामाथाय बेबो बुंहरगासिनो आंखौ रायहरगासिनो फैया होननानै मा बियो जोंनियाव साकरि मावगोरा मा बियो आउटसारि मावग्रा गैया आदसा साख्रि मावग्रा गैया गानो गैया जानांगौ जों गामियाव खरे खरे दङलै आयु थैगोनसो बिराद टिचारनिसो गोजा आदसा औ जों गामियाव दा बे हाइ स्कुलनि आरोना टेट पास जानायफोरा हाइ स्कुलाव मोनदों 4 हिनजावफोरा 3 हौवा 1 जानानै दङ ओमफ्राय फरेस्टनियाव 1 ओमफ्राय सासेया फौजि नामा 6 जन जानानै दं दा एकदम आरो खिथु खिथु 2 दंबावो आरो 2 बियो फौजि मा दंबावो होनदोंमोनथाय एसेल'सै आरो मोनथिला बिसोर 2याबो जायोब्ला 8 जन जागोन बिदि आरो जायो माने जों गामिखौ बाख्नायनांगोन आरोना बिराद मोजां माने लोंनाय जानाय गैया सेंग्रा सिख्लाफोरबाबो फां फुं गैया गावबा गाव डिउटि गावबा गाव मावो आरोना माने फरायनायजों लोगोसे गामि नालाय बिदिनो फ्रि टाइम मोनब्ला मालाय मावबाय मावनांगौ समाव आरो गेलेनांगौ समाव गेलेबाय फरायनांगौ समाव फरायबाय बिदि खुनु फां फुं गैया आरो बेबो जायगायाव नङा आउट सेन्टारावसो बाव आङो बाख्नायो आरो आंनि हासबेन्डनि गामियाव आरोना आंनि गामि साइडजोंथ' गैया आरोना गैया बिदि माने ओरैबायदि सिगां जोंनि समाव दङमोन बिराद मोजां जेब्ला जों सिख्लामोन बे समाव आरोना ओमफ्राय बेनि उनाव बोरैबा सेस आरो बरबाद बे समाव उन्दै उन्दैयावनो हाबा लाबाय उफाय गैया खामला हाजिरासो मावलाबायनानै जायो जाय बोरै बिदि जाबाय आरोना माथो खालामबावनो आंनि कमेन्ट नुवाबा अफ जाबाय अके जागोन दे बेट्रि गैमारला आरोना होमबा दे जेबो नङा बिदिनो सानसिगोन आरो खोन्थाखाबायना ओमफ्राय लोंखांबाय आबगारिखौ
आबगारि होना खोमालै नोंसिनिथिं माथाय गोरान ना मासो होनो खोमा ना ओहो मा होनोथाय इदिखौ मा बोरैबासो होननाय मोनो आङो जौ आबगारिखौ जेरबायाव गाननाय ना जानजियाव गाननाय लोंखोथाय सेरेब औ अके सेरेब होनो नोंसिनिथिं सेरेब लोंनो होनोना जारला जारलाहाय बर'फोरनि रायलायनाया ना सेरेब ओमफ्राय बे गिसिखौ मा होनो गिसिखौ जौ संनानै जे जानथाजों सेबो बे गिसिखौ मा होनो ना बेखौबो सेरेब होनखायो मा बेयो गारिखो माबासो होनो आदसा आबगारिखौ गोदोनि बेखौनो आबगारि होनो जोंथिं आबगारि गोरान गोदोनियानो दाबो दं गोमोराखै आरोना बैयो जानथाजों जे सेबो रोसि ओंखारो बेखौ मा होनो गिसि बिदै होनो अ दे मिलायदों थौफोरखौथ' नोंसिना खान्थासो होनोना खान्था थौखौ सारायखौ मा होनोथाय ना सारायखौनो होनो आंनाबा गोदो सानजाथिंसो जागौमोन नोंदाया बोरैबा बोरैबा जायासै आरोना मिलायासै जानथा लावथाय औ सानजाथिंलै गोदोहाय मा होनो 2000 मामोनथाय 2009आव मुसुलपुरनि सासे सेंग्राजों रं नाम्बार जादोंमोन आरोना आङो बेस्रा फौजिमोन आरोखि थारैनो थांनोबो मोनदों बिसिनि न'आव खनसे आरो सेंग्राखौथ' लोगो मोनबोआखै ओमफ्राय बोरैबा केन्सेल आरोना मारै जानायमोनथाय रोमै गोसोआव दङ बांद्राय क्लियारै गैला माबेयो दोबसि हौवानो दोबसि होनो आरो ने दोबसि मुसुलपुरसिम सौहैबाय दे आंबो बा मालाय मा होनो मुसुलफोराव थांदोंमोन ओमफ्राय बोरैबा आं जेराव थांदों बेबो बेनिनो बिदि जादों आरो बेरायनानै सोलोंनानै फैदों आरो ना बिबाजैजों रायज्लायनानैहाय गोदो 2009 बिनि मुसुलफोरावबो दाउखि पार्क दं सिख्लाबासोमोन बे ओरै बेरायनानै फैनो हागौमोन लस जाबायलै हाबा जानानै आइदै दाउखि पार्क क'क्राझारनि दाउखि पार्कआथ' आंनि आसपासावनो दं बिबोनां बिदि थांजायालै गथ' गथाय लानानै थांजाया दाउखि नङा बावदों मावजि पार्कसो आदसा मावजि आरोना जोंना दाउखि गौरां पार्कआव बेरायनो फैबा खोन्थाहर दे फैगोन होननानै जोंनाव हाबलां आरोना खाथिथार जोंना गोजान नङा थाबायनानै सहैयो आरो थाब ओंखाम उखैफिनसिगोन नोङो दहायथ' ओंखाम उखैबायमोन ना ओंखाम उखैसिनसिगोन खोमा बायोलै दाना होनदों आरोना बोरायबाय आरो बानो सिख्लाफोर नोजोर फैयो नोजोर नाङिनि माबा माबि गानना फैदोब्रा बानलु गोरान सामब्राम गुफुर बेसर थफ्ला हासिब सुवा थफ्ला गाननानै फैदोब्रा जायाखै दहायबो होनदों दा जागोन औ दे जोब्बाय सेरेबा
सेरेबा जोब्बाय नामा? अफसो जालांबाय नामा बेना बेट्रियालाय? लोङाखैनो दं। आयौ बोदो फोजोबदो। लुदोंल' नामा? जोबखाबाय बि। खाजिया मा दं जौजों लोगोसे खायद'आ सातनिया? दाउ ब्रयलार भाजा ना अमा बेदर भाजा ना गोरलै एग्लिनाय ना मा भाजा लाब्रा जाखोथाय जौजों लोगोसे? मा जाखो बियो आं फिसाय गैजायि बुजियासै आं। नों हौवा मानसियालाय मेगन माबे मेगन गावोले खना आं फिसाय गैजायि मेगन थोद बुजियासैलां। एम्फौसो एवनाय बरिया एम्फौ एवनाय बरिया टेस्टि जायो आंबो। ड्राय ने ड्राय एकदम फ्राय ड्राय ना मैथाजों ना अनलाजों एम्फौआ ना ओरैनो फाजा गोरान? एम्फौखौ जानोसो हानांगौनो भिटामिन दं बै सिंनिया आरोना। बुरिफोरासो अनोलैनो बुरिखौसो गोसोथोनसै आरो नों। मोजां मोजां सिख्लाफ्रानो दं लकेल लकेल नागिरनानै लादो। दाउला राजायाना गेसेरगासिनो दं। नोंहालाय मानोथो ब्लग आगारा ओमफ्राय? भिडिअ बानायना आगारदो। मारै जाखो? हेल' बेट्रि जोबसै नामा? मैथा बांगालजों एवदों आं मोनजाफेराखैहाय। मैथा बांगालजों आं मोनजाफेराखैलै। मानो लेंहरदों थांलाय। आइदै हा आइदे दे उफ नुनायमोनब्ला नायगौमोनलां नोंनि एम्फौ भाजा नोंनि सेरेब लोंनायखौ बोरो बे गिबिनाय सिमा जिखि दिन्थि आं बिसिनायाव दंमोनलै था नों दोनसै आरो ना नामा? दोनसै नामा? बुरला जारला आङो बुरला जारला। दोननोसै नामा? मा था नों होनलाबायखो बोरो हा नाया नों इमान उदारु सानगोन उदारु सानालै आं उन्दुनासो दंमोन बुरला जारला
फिसाजोखौ दहाय स्कुलाव दोनलांनाया बेजों थांबाय आङो जानला मेनला ओमफ्राय दिन्थिबाय था नोंसो होनदों नायगौमोनथ' नोंसिनि जौ लोंनायखौ आंखौथ' मोजां मोनो जौ लोंनायाव थाफानानै रायलायनो आंबा बेवाइमोनजों रायलायो थाफानानै आरोना दोननोसैलै आं बिबोनां सना नोंहाबो ओंखाम जाहैदो आंबो एसे फुल गायलाबायनो आरोना अखा हानायखाय गायनो सानदों आङो दाउआनो जाना होयो आंनि फुलखौ रागायानो हालासो आङो माबानि मेसें बोथोरनि फुल गायनानै दोनखानो सानदोंमोन आरोना आङो जाना होजोबो हा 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 थांबा नोंसिनाव बेरायना फैनोसै सानजाथिं थांबा ना मा होनो नों हेल' बेटारि जोब्बाय नामा बेटारि जोब्बाय नामालै बिबोनां सना अफ अखा गैथ'ला जोंनियाव एसे स्रां जाबाय जि बार बारदों गुसु गोजां बोथोर बायदि आरोना बार बारगासिनो दोनसै नामा बिबोनां सना फुल गायनोसै आंबो फुल हेल' बाय बाय होनदो बाय बाय गैला खोमाहाय दोनथ'नोसै दे बाय बाय आं दोननोसै